गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर लाबोदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदान दंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि IAS अफिसार DC बर्नाली डेका बिथाङा सासे मावथिखौ गाज्रि बुदोंमोन आरो हस्पिटालाइज खालामदोंमोन। आरो बे बुजानाय सुबुंनि मुङा दीपक दासमोन आरो बिथाङा सासे पियनमोन। बिथाङा गावनि लान्च बक्सखौ केरि बेगआव लाबोयैनि थाखायनो बिथांखौ बुदोंमोन आरो बिनि सायाव लान्च बक्सखौ गारनानै होदोंमोन। बिथांखौ R&B हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ। दीपक दासनि फिसाजोआ हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायदोंमोन बिनि सायाव एक्शन लानांगौमोन होननानै आरो बिथाङा उनाव पुलिस स्टेशनाव थांनानै केस फाइल खालामो आरो बेखौ मिन्थिनानै DC बर्नाली डेका बिथाङा R&B हस्पिटालाव थांनानै दीपक दासखौ निमाहा बिहैयो आरो लिरनानै होयो दिनैनिफ्राय आं बेबायदि खालामला होननानै बिथाङा निमाहा बिदों। आरो बिथाङा केसखौ उइथड्र खालामफिन होननानैबो रिक्वेस्ट खालामदों। मध्य प्रदेशआव सासे रिपर्टारखौ दंफांआव खानानै गाज्रियै बुदों। आरो बे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जादों। नारायण यादव मुंनि सासे सुबुङा गिबियाव थांनानै बुदोंमोन आरो उनाव बिनि बिदा ओम प्रकाशआबो थांनानै बुहैदों। मिथिनानै मोननाय बायदिब्ला बिसोर सानैया गोदो मोनसे दाननि थाखाय नांज्लायनाय जादोंमोन। मध्य प्रदेशनि पुलिसफोरा इनभेस्टिगेशन खालामगासिनो दङ बिसोर सानैनि सायाव आरो खाथिनि मानसिफोरा बेनि सायाव एक्शन लानांगौ होननानै खावलायदों। सनितपुर डिस्ट्रिक्ट तेजपुराव ट्राकनि जाब्रबथायजों सासे सुबुङा जिउ गोमानांगौ जायो आरो बिथांनि मुङा सिराजुल इस्लाममोन आरो बिथाङा ट्राकनि हेन्डीमेनमोन। BTRआव सनितपुर डिस्ट्रिक्टनि गोबां गामिफोरखौ हाबगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावनायनि उनाव बेखौ मिथिनानै आसामनि आसा फरायसा आफाद, अल आसाम टि ट्राइब स्टुडेन्टस आफाद आरो गोबां बर' आफादफोरा आन्दलन खालामना बुंदों दि नन-BTRनि बर' गामिफोरखौ आसाम सरकारा माब्लाबाबो BTRआव सोनो मोननाय नङा आरो बर'फोरा BTRखौ माब्लाबाबो मानिनानै लाया। नन-BTRनि बर' गामिफोरखौ सोनो नागिरनायखौ आसाम सरकारा थाबैनो बन्द खालामनांगौ नङाब्ला BTR सरकारनि हेंथा आन्दलन खालामनाय जागोन। नन-BTRनि गामिफोरखौ BTRआव सोनो नागिरनायखौ लानानै साननैसोनि सिगां आसाफोरा सनितपुर जिल्लायाव 12 घन्टा बन्द होदोंमोन आरो चटिया समस्तिनि इटाखोला, बालिजुरि, खेरबारि, बाटामारि आरो गोबां जायगायाव गला बिजनेस आरो गारिफोरा बन्द जादोंमोन। आसाफोरा बुंनाय बायदिब्ला 80% बर'फोर गैयै गामिफोरखौ आसाम सरकारा BTRआव सोनो नागिरदों। नन-BTRआव थानाय बर' गामिफोरनि मोनसेबो गामिया BTRआव हाबनो मोननाय नङा होननानै आसाम सरकारखौ दाबि खालामदों मानोना आसाम सरकारा आसामनि एगेन्स्ट पार्टिजों सावरायालासेनो नन-BTRनि गामिफोरखौ सोनो नागिरदों। बेबायदि बुंनानै बिथांमोना आन्दलन खालामदों। आसाम सरकारनि APDCL डिपार्टमेन्टआ फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय मोब्लिबनि बिलखौ बारायनायनि थिरांथा खालामबाय। फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय 1 इउनिटआव 50 फैसा बारायनो थाखाय थिरांथा खालामबाय। आसाम सरकारा मोब्लिबखौ 24 आवार्स होगोन होननानै बुंदोंमोन नाथाय बिथांमोना लाइटखौ बेबायदि होनो हायाखै नाथाय बिथांमोना लाइटनि बिलखौसो बारायगासिनो दङ जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा खैफोदाव गोग्लैसोनो गोनां जादों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया उन्दै बैसोआव हाबा जानायखौ लानानै मोनसे गोरा स्टेप लादों।
जायफोर हिन्जावफोरा 18 इयार्स जायालासिनो जुलि जानानै 18 इयार्स जायालासिनो गथ' जोनोम होदोंबा बिसोरनि फारसे आसाम सरकारा गोरा स्टेप लानो थाखाय थिरांथा खालामबाय। दिनैनिफ्राय 5 दान नङाब्ला 6 दाननि गेजेराव 18 इयार्स जायै हिन्जावसाफोरखौ सोर जुलि लादों बिसोरनि फारसे नायबिजिरनाय जासिगोन। आरो 18 बोसोर बैसो जायै हिन्जावसाखौ सोरबाफोर हौवाया जुलि खालामदोंब्ला जुलि लानाय हौवाया जिउ जोबजासिम जेल जानो नांगोन होनना आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों। 22 बोसोर बैसोनिफ्राय 30 बोसोर बैसोनि गेजेरावसो हिन्जावफोरा गथ' खांनो नांगौ आरो बे बैसोआवसो आइजोफोरा जुलिबो जानो नांगौ। आरो बिथाङा बुंबावदों दि बांद्राय बुरै जानानैबो गथ' खांनो नाङा आरो बांद्राय उन्दै बैसोआवबो गथ' जोनोम होनो नाङा। जायफोरा उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ हाबा खालामो बिथांमोना जुदि हमजायोब्ला जिउ जोबजासिम जेल जानो नांगोन। उन्दै बैसोआव जुलि जायोब्ला जोबोद प्रब्लेम जायो। गथ' जोनोम होनायावबो प्रब्लेम जायो आरो गोबां गोरलै गथ'फोराबो थैयो। बेयावखायनो आसाम सरकारा गोरा थिरांथा लादों होननानै रादाब मोननाय जादों। डिब्रुगड़आव सानै मानसि लांखारग्रा मानसिखौ पुलिसआ दिनै एरेस्ट खालामनो हायो। बिथांमोना 3 उन्दै हिन्जावसाफोरखौ खामानि होगोन होननानै ट्रेन स्टेशनाव बेंगालुरु थांनाय ट्रेनाव दैखांनो नागिरदोंमोन। बेयावनो पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायजों हमनो हायो होननानै रादाब मोननाय जादों आरो बिथांमोनजों लोगोसे गंसे गारिखौबो बिथांमोना हमनो हायो आरो बे गारिनि नाम्बारा AS 23F7761 मोन। आरो बिसोर 3 हिन्जावफोरा डिब्रुगड़निमोन। मानसि लांखारग्रा सानैनि मुङा हिमन्त गगৈ आरो गणित गगैमोन। अल बर' स्टुडेन्टस इउनियन एबसुनि 55थि बोसोरसालि जथुम्माया सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि रौतानि बड'लेण्ड फोथाराव गाजा गोमजायै जालाङो। आरो बे जथुम्मायाव 2023 आरो 2024 मायथाइनि थाखाय एबसुनि गाहाय आफादगिरि महरै दिपेन बर' बिथांखौनो सायख'फिनो आरो गाहाय नेहाथारि महरै खनिन्द्र बसुमतारी बिथांखौनो सायख'फिनो होननानै रादाब मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्ला अन्नानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्टबो होदो आरो भिडिअ गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।